लोगोफोर पाइनापल्स जानो पाइनापल्स आनारस जानोसै दायो लेबनानै लानोसै आङो लोगोफोर पाइनापल्सखौ हेलो एवरीवन वेलकम बैक अगेन नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोदान भिडिअ बरायनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं बे बारहुंखा सारअन्थाइ बिदिनो अखा हानायनि सिजनावहाय नोंथांमोना मा जानानै दङ आंबो मोजाङैनो दङ आरो सोरबाथ' लोमजायोना बेबायदि बोथोरावहाय नाथाय आङो लोमजायाखै पारफेक्ट आङो मोजाङैनो दं आरो लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर माबाफोर जादों नामा जादोंबा कमेन्ट खालामबाय कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय दायो आङो स्टार्ट खालामदों पाइनापल फिथाइजों माने रैमालि बर'आवहाय रैमालि बुङो ओमफ्राय आं बे फिथाइखौ जानानै नोंथांमोननो देखायनो सानदों दिनैनि वेदार मा ओरैबायदि मोजां भिउ जायगायाव जानानै खिन्थानो सानदों आं लोगोफोर लोगोफोर मोनसे आंनि रिक्वेस्ट आंनि फेसबुकाव जायफोर नायदों आंनि फेसबुकखौ फल' खालामनो हागोन आरो जायफोर आंनि इउटुबाव नायदों नोंथांमोनाबो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो लोगोफोर माने बिराद गोबावनि उनाव आं दिनै ब्लग बानायदों नङाबाथ' ब्लग बानायबा कन्टिनिउ ब्लग बानायबा माने भिउआफ्राबो मोजाङैनो फैयो आरो फल'सफोराबो मोजाङैनो फैयो साबस्क्राइबारफोराबो मोजाङैनो फैयो नाथाय आङो बेस्थ' बिजिनि थाखायनो मालाबा आं भिडिअखौ होआ आरो आं एसे अलसियाबो दे लोगोफोर मारै अलसिया होनोबा इडिटखौ खालामनो बायो भिडिअफोरालाय मेल्ला मबाइलाव बुंनानै थाजोबो नाथाय आङो हगारनो चान्सखौनो मोना मानो होनोबा इडिटखौनो खालामनो हाया नालाय बेनिखायनो लोगोफोर आङो हागौमानि नाजागोन आरो लोगोफोर इडिट खालामनो नाजागोन आङो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो फेसबुकाव जायफोर गोदान आंखौ फल' खालामनो हागोन लोगोफोर दायो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ pineapples yummy जानो थांगासिनो आं गोजौहाय बोथोरा जि मोजां आरोना लोगोफोर सान्दुंबो दुङा अखाबो हाया ओरैबायदि मोजां जानानै होदों नायनो हागोन आरो गोजौनि भिउखौ गल्ड लेमन नायनोबा गाहायावनो दङ गल्ड लेमनाबो ओरैबायदि मोजां बार बारखादों आरो लोगोफोर वेदारा बरिया भिउआहाय आरोना लोगोफोर जि मोजांखा आरोना मासि मोजां लोगोफोर भिउआहाय
भिउआथ' बरिया मोजां जाबाय ओरैबायदि दावराव आरोना लोगोफोर जेबो खोनाया ओरै गोजौआव गल लेमन माबा माबि बानलु थुनलु दं आरो सानलायाबो फायनो ओरैजायबो ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर भिउआनो ओरैजाय हाजो थाजो बिराद मोजां सिखारजोबदोंमोन आरो लोगोफोर नै एकदमबारे अखा हानोसै बायदि जाबाय आरोना लोगोफोर दायो आङो थांफिननोसै जाखांबायानो